Borea nu kami main Borea nu deh baik deh. My God, kita mau isir na? My God. Dari. Guys, hello India, hello Bodoland, hello Assam. लोगोफोर दिनै लोखि फुजा नायनो थांनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर नै आंनि लोगोफोरखौ नायनोबा बिराद सापर्ट खालामो नोंथांमोना आं एसटि देखायदों लोगोफोर दै ओमफ्य भिडिअखौ नोंसोर नायलांबाय था बिथांमोना जबसो नेगासिनो दं एप्लाइ खालामदों नामा बिसोरो वाव अनलाइन खालामगासिनो नै ओमफ्राय आर्मिनि ओमफ्राय फुजा नायनो थांगोन आरो दा थिउ नाय लोगोफोर हेन्ड साइमेन नोंखा बिथाङाबो अनलाइन खालामो आरो अनलाइन बिजि आरो अनलाइन खालामो अनलाइन बिजि माने बुजिबायना लोगोफोर माने बुजिबायना अनलाइन मास्टार बिथाङा दखानि माने बर' दखान ओइ लाइसेन्सआ फैलायदो आरो वाव मा खबर मोजां सोब हेन्डसाम मोजां हेन्डसाम आइ नै होद आरि मावबाय नामा मावबाय होद बायमोन हिर' अरे बड'लेण्ड हिर' ना बर' हिर'खा नै वाव फुजायो थाव वाव हेन्डसाम थांगोन वाव दिस इज माय बाइक अ माय गड नै बिथाङा सलायगोन आंनि बाइक बोरायखौ बेजों लांगोन नङा होमबासो सिख्लाफ्रा नायगोन जोंखौ नङा होमबा नैखौ आइ होथोना दे वाव वाव जाबाय थांसै साफे lagi buza jangan ada जोंना खाबाय गारिया थाखाबाय जोंना स्टेशन गैया लोगोफोर नै बाइक बोराया स्टेशनबो गैया नाय ओइ बाइकखौ नै लोगोफोर स्टेशन गैया दै अ माय गड लोगोफोर नै फाइनालि लोगो बुजा फैबाय ओ मा 1 2 3 4 5 नং सुवापुर जाब्रांपारा बरमारि पिस्तल वाव मा पिस्तल बेलाय ओ माय गड वाव नै लोगोफोर लोगो फुजा पिस्तलानो What the hell are you? मोजां नांबाय खुलुमबाय माबोरै बेखौ नमस्कार बिबाय नै नोंबाजै ओइ नोंबाजै मोना बा माबायदि बिसोरलाय बा मा दे बाय दे नै जोंना गामिनि आदैमोन बाजैमोन ड्रेस बायसोदो खना रुफा
तारमाने नियाव जोंनि फट'खौ दोनजागोन नङा होमबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा न'खरनि फेमिलि एन'खा आरो ना आच्छा ओमफ्राय नियाव गावनि फट'खौ होजागोन काबाव ने ओहो बिराद मोजां माथो निथिलायाव उनथिजायालाय হ্যাঁ ইয়াতে আৰু ফটো দিবা পাৰিব যেনেকৈ আছে এনেকৈ নিজা নিজা ओइया सलाबो नै लोगोफोर सलाबो बानायजागोन जै आफा बोराइ बाथौनो थिगानो दं बिदि ओंखारगोन आरोना सलाया दानि টি চাৰ্ট কিমান হ'ব এটাত টি চাৰ্টৰ এইটো 300 টকা ফটো চটো লগাই আপুনি যি লিখে আপোনাৰ ইচ্ছামতে কিমান হ'ব কমপ্লিট কৰিলি হা যেনে 300 টকা এইটো 300 এইটো লগত এইটো লগতে ফটো बिदिसो खतनाया लोगोफोर नै बायदिनो 300 होनानै नोंथांमोना नियाव मा होयो आरो फटक मा लिरो मोनगोन आरो थिगानो दं थिगानो itu kita ना কাপড় ফটো চটো লগাব পারবে আৰু এইটো হল টি চাৰ্টৰ আপোনাৰ যি ষ্টাইলৰ টি চাৰ্ট লাগে সেই টি চাৰ্ট বনাব পারবে আপনার নাম দিয়ে আপনি কিবা দিয়ে বুঝি পালি ব্লগ লাগত ফটো দিব পারবে এইটো বনালে কি जाबारैनो बुजिबायलै नोंथां दासो बुजिबाय मालै बिलाय संख थिगानो दं मालाय सोआखै मालाय सोदो लाबाय गोदान बेसेबां 100 बा 100 नो बरिया माथो इबो 100 बरिया इबो 100 बा ना गासिबो 100 गोजा नामा माइनावा माइनाव ए मा लाखो नै दल दे बा 100 सब 100 ना 100 बरिया नुखाबाय माइनाव बरिया नुबाय नै बरिया नुबाय इबो 100 का ना वा लाबाय होमबा समायना बिबार नै लोगोफोर नोंथांमोना फैबा नुनो मोनगोन लोखि फुजा जाब्रां बोरायाव नै लोगोफोर समायना दिनैसो स्टार्ट वाव किमान रे itu 160 wow 160 so 160 itu ना oh my god oh mazur mana itu cup wah handsome जाबाय माथो लागोन बेखौ लानो नागिरदों बेसेबां wow समायना काप माथो नै बेसेनो सोंब्रा सों दखाननि केमान इगला सों समायना काप बेसेबां ना 80 टाका 80 80 itu wow नै itu sidot 350 सामस itu papar मा खबर माजन नोंना मा खबर माजन मोजां ना थिगानो नायनो आंनि भिडिअखौ नायबाय थायो नायो माने जानो साबस्क्राइबार नोंनि दे थिगानो दारिया माथो ओ माय गड मा होनलाय नायनो थुदायनो दा oh my god oh dari oh my god gimana saya bisa ngomong apa bisa oh my god oh my god bisa bisa na nama oh my god sigan फिसासो लाना मा गेलेफाय दोंलाय मबाइला फ्लाइट दोङो भिडिअ कल खालामबाय थायोना बोरायालाय बोरो हा बा लोखि फुजानि माबायदि दालाय माइनाव नै ओ बरिया मासरा देउलाय दाउदै गेलनो गेलेगोन नामा आना खुस्रा दं हरलाय आना एक्सट्रा आना दं दाउदैखा 10 टाकानि ना बेसेनि 10 टाकानि 10 टाका दाउदै ओइ 마치가 दाउदै खेला
maju nih. Bro, deh, beri ya, Mak, kerja. Yang ni 150. Deh, asuk deh. Deh. 1 2 3. Oh my god. Amin dah. Oi! Thôi bài lên. Chết chết. Oh my god. Bener-bener siap. Jangan nama sini. Hei, pesan dia 2 lakh. Hei, bisa. 1 lakh. Kau nak apa? Jangan. Opna gangster, opna gangster, op. Oi ba, mama handle le? Kami ni cuma tu doang apa? Daudi? Pa. Deh, le. Kami cuma tu doang apa? Gamin store. Ba. Kau sini tu ni? Maya. Kami dokan. Maya naik nak na? Oh, kali. Ni bila ma? Oh, porta, Daudi. Ni gugu ni jenga. Ba. Cikan deh. Logo berapa le? जों गामिनि sini. Sini लानानै ini मोखांखौ नुबानो हाबबाय. लोखि फुजायाव सोरबाफोर फैब्ला लोगोफोर नै. बेखौ नुबानो हाबबाय दे. जों गामिनि. नै, दाउदैखौ साइनिस टाइप दैयो. Wah, थिगानो दं. सोब मोनगोन आरो सावमिन, दाउदै गोथां, दाउदै गोमोन, दाउदै रुनाय, परदा. थिगानो ना? दे. Jilapi jani. Makan apa? Iko. Only 20. Salah kam. Iko tak na? Gloria. Gurum na yaru jar ke. Nak jilapi jano. Pegang saya. Makmur. Tengok. Jilapi ya. Dia समायना. Itu gimana? Eke dam. Gimana? Ada gaji gimana? Buat 30 taka. Itu ki kurma. Saya boleh minta ni. Wow. Ile mami thele. Ini mah nimki nama. Nicia. Ini rosgolla. Ni bila? Itu borki. Itu? Itu borki. Itu boga. Itu bhai. Baru jilapi ni. Saja jilapi jangan sih. Mereka tu macam ni. Ni be. Ya, jangan. Kau tahu le? Sang. Lekhi puja. Lekhi pujaनि नामाव बियार सिम्बाद नैबे अमा लोगोफोर अमा नै साना लोगोफोरा लोंगासिनो दङ लोखि फुजानि नामाव लोगोफोर गाज्रि मोननाङा दनमान लोगोफोर सेस दाल वाव सिम्बा लोगोफोर सिम्बा सेस पार्टी लोगोफोर ओके पार्टी नैबे अमा सावनाय माने हांनाय लोगोफोर आंथ' जौबो लोङा सेरेबो जा गयबो जाया Kita lagi berni oma julu kali lagi berang mana ada bicara kue bisa ya sorry lagi ber oma gue tahu boleh ya finally dinihai जोङो लोखि फुजाखौ गोबां नायनानै एन्जय खालामबाय भिडिअआ गोलाव जाबाय बेखायनो आं बारा देखायनो हायासै आरो नेक्स्टआव भिडिअ होबावगोन लोगोफोर बेखायनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना जायफोरा फुल नायबाय आं साबायखर बावबाय आरो बिदिनो आंखौ नायलांबाय था भिडिअखौ ना मा होनो लोगोफोर आरो आंहा जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैला लोगोफोर गुड नाइट टाटा बाय बाय नै लोगोफोर आंनि बाइकआ बेजोंनो गाजा मारिदोंमोन लोगोफोर नै Oh my god, लोगोफोर good night, tata, bye bye. Next लोगो मोनलायगोन, you handsome bro, tata.